मासी हादिं मा गुजु हा मासी मोजांसि मदाइखौ मन्दिर दं रेने अरहा सुबुं बुथु गजाइन गजाइनिफ्रां मदाइ खिलिममानि दर्शन खालायमानि फाइरेजु बो मदाइखौहा थांमानि लामाबो हामसिनिं जाइंबिने आर लामाबो हामियाथिजु लंथाइ सिनिं लंथाइने बो लामा हा साइनसिखालि सावसि मोसाइजिक बनि बुमु साइनजितजु बो मोजांसि मदाइखौ खि नायमानि मदाइखि खिलिममानि फरं मुनुया सनिनिं बाइगो खाने अदे बनि खाहाबो बावला खाने आंबो मदाइखौहा सहिमानिं नांदु थांनिं थांमा आसालाय दुखु जाखाबो आसा खालि सहिखाबो बो मोसाइजिक थांखाथिजु लामाबो लंथाइ सिनिं लंथाइ एजां साइन रावबा से रावबा बलाया हि लेंगोरेने लामा गेजेर हानिं अदे जारखि जार बावला रेने आई आंदे सहिफुनां नियाखा बो मदाइखौ हादे आरो लेनिं जारखि जार बल रिहेत सिरेने आं सहिमानिं नांदु अलेनिं संखु हि याफ्रिसि खेरे खेरे थांबो खाने याहन द्रुग याहि बो मोसाइजिक गसाइन्दि लामा हा सुबुं बुथु खिकरन रेने मदाइखौहा थांफिया हि फाइलाया बाके अदे बो मोसाइजिक गसाइन्दि के सिरेने सुबुं बुथु दाथां सिखा लामा हामिया साइन रावबिखौ निं लामा हानिं सिथाव मासे चिहे सिखाबो गसाइन्दि सौसिनि ग्रावखे खनायाने साइमलिबलि जाफाइखा साइन जरदिखा अबाहा गसाइन्दिबो बो मदाइखौ मोजांसि याबाहा सहिखाने बो मोसाइजिक गसाइन्दि बावयाबा बनि सावमिन मुथां जाखाथिजु लुगुराव बो मोसाइजिक गसाइन्दिनि खारमिन जिंख्रिब के सिलिंग्रि दुजे जानि सावमिन के मुथां क्लाइमाक्स खादे दुखु हादि सुइमा नांदु खालावमा नांदु सावमिन सेरेनि हासे गिरिबा ख्रिबनि खाहा मुहा दं इलि सिंगा निनि सावमिन बुथु मुथां जाया मुथां जादाव याचिहि याहन द्रुग मा नांया खाबाय मा नांया मलाइनि गराव खना मा नांया सेस्ता खालाय फालां साइनसिनिनि सावमिननि जागाहा सहिमा लुगुराव एलेनिं खारमिन हाम्बा लाबु फालांनां आनि फेसबुक के फलो खालायाव गचकादे खालायसोहा अदे यूट्यूब से नायबा चकादे सब्सक्राइब खालायरिहा जुथाइ।